खुलुमबाय स्टुडियो आं जनाली बसुमतारी दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ गथायनाय जायो। मेट्रिक आनजादाव सेथि पजिशन मोननाय टप 10 फरायसाफोरनो बे बान्थाखौ दिनै गथायनाय जायो। दिनै 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय। दिनै बाक्सानि सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव एबसुआ सा 14 रोंगौसा फरायसाफोरखौ बान्थाजों मानबावो। सेथि बान्थाखौ चिरां बिजनीनि जोंमा रेसिडेन्सियेल बड' बिजों फरायसालिनि फरायसा सोमावसार बसुमतारिया आवथायदों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिजों बर' बिजोंनि फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय बर' फरायसाफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायो। देग्लाय टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बाक्सा जिल्लानि सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव जिल्ला एबसुनि हेफाजाबजों मेहेर गोनां हाबाफारि लानानै बरायनाय जायो। बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखो उथ्रिनानै आसामनि मादावनो साबसिन 10थि मासि एबा टप 10 मोननो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों मान बावो। बे बोसोराव बर' बिजों आयदानिफ्राय बांसिन जौखोन्दो मोननो हानाय चिरां जिल्लानि सोमावसार बसुमतारी, बाक्सा जिल्लानि संगीता बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि दावगासार नार्जारी, चिरां जिल्लानि दीपारानी बसुमतारी, चिरां जिल्लानि सोरांसा बसुमतारी, उदालगुरि जिल्लानि सुजुमा मुसाहारी, बिश्वनाथ जिल्लानि उत्पल बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि केनित ब्रह्म, चिरां जिल्लानि स्वर्णलता नार्जारी, उदालगुरि जिल्लानि दीपनिता बसुमतारी, बाक्सा जिल्लानि आसिमा बसुमतारी, बाक्सा जिल्लानि बिनिता रानी ब्रह्म, बाक्सा जिल्लानिनो ओम प्रकाश मुसाहारी आरो सोरजि बर'खौ बरायो आबसुआ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिनो मासि लानानै दैदेननाय बान्था राननाय हाबाफारिखौ मेहेर गोनां बिबुंथिजों बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारिया। लोगोसेनो गाहाय आलासि महरै तेजपुर मुलुगसोलोंसालिनि एप्लाइड साइन्स बिफाननि लोगो बुंथिगिरि डक्टर जोंसा ब्रह्मआ बाहागो लायो। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो जाला खाजोना बेंखननि मावख'गिरि ALRS चरण नार्जारी बिथाङा। माननि आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी, सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बर' आरो BB किसान फरायसालिमा गोरायुं डक्टर केशव बसुमतारी आरो बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारी बिथांमोन। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 20थि खेब जोङो बे बाराव नैबे बोसोराव 2022आव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बे सालबारिनि हायार सेकेन्डारि लांगोनायाव जोङो बेखौ गथायदों आरो बिनि गेजेरजों जोङो जाय बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव अल आसाम लेभेलाव जायफ्रा 10थि सारियाव बिथांमोनखौ टप 10 हिसाबै बा 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो सायख'नानै बे बान्थाखौ होनाय जायो। दा बेजों जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि जे दावगाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय बेखौ होबोबाय थादों। मानोना जोंनि फरायसाफोरनि रोंगौथिनि जे मोनसे मानदान्दाखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय, मान होनो थाखाय आरो बर' बिजोंजों फरायनानै जिउआव दावगानानै गेदेर सुबुं जानो थाखाय आरो सुबुं दोननि आंखालखौ सुफुंनायाव मदद होलांनो थाखाय माहारि दावगानायाव बेजों लोगोसे हादोर जौगानायाव दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो बेवहाय मान बिलाइजों मान होनाय जायो आरो बिथांमोनखौ आर'नाइजों बरायनाय जायो। लोगोसे बिथांमोननो खेबसेनि थाखाय जोङो रांनि मानदान्दायाव 10,000 रां जाफुंसार फरायसाफोरनो जों होनाय जादों बे टप 10आव। देग्लाय जोंहा गासै 14 सा फरायसाया बेवहाय जायगा मोनदों। दा बेवहाय टप 10नि 14 सानि गेजेराव गासैबो बिथांमोना हायेस्ट देग्लायनि पार्सेन्टेजआ 89 बा 89 जौखोन्दो जादों टप 10नि नाम्बार 1आ। दा गुबुन बोसोरावबो बेबायदिनो जोङो खालामबोदोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव आं गावखौनो जोबोद गोग्गानाय मोन्दों। जोंहा सेन्ट्रेल आबसुआ दिनै 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनायाव आंखौ सासे गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों। बेयाव आं जोंनि गथ'साफोरखौ लोगो हमनानै बा बिथांमोनजों गावनि गोसोनि खोथाखौ माखासे बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं जोंनि बे फैबाय थानाय जिखिनि टप 10 गथ'साफोर
बेल' नङा जायफोर बेयाव गथ'साफोर बा फरायसुलाफोर बिथांमोन बाहागो लादों आं गोजोननाय मोनगोन जेब्ला बिसोरो सासे सासे जोंनि विकसित भारत 2047 मायथाइखौ जाफुंनायाव सासे सासे कन्ट्रिबिउटर जानानै जोंनि समाज दावगानायाव जोंनि हादरखौ दावगानायाव बा विकसित भारतखौ जाफुंसार होनायाव जुदि बिथांमोना बाहागो लानानै जोंखौ देरगाखां खालामनो हायोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो आंनि खावलायनाया बेनो जों जुदि गोजौ सोलोंथाइ लानोब्ला जों जेब्लाबो टपिक्सखौ बुजिनांगोन बुजिनानै माखासे सोंलु सोंनायखौ जों जेब्लाबो हुदा खालामनांगोन जिखिनि साबजेक्टआनो जाया साइन्स बा मेथ्सल' नङा नोंनि ससियेल साइन्स बा गुबुन साबजेक्टआनो जाया मानो जों जेब्लाबो सोंलु सोंनो नागिरनांगोन आरो बे सोंलु सोंनाया जेब्लाबो मानो आरो माबोरै हाउ एन्ड वाइ बे जेब्लाबो जाननांगोन जेब्ला जोंनि खाथि खाला जोंनि सोरगिदिं माखासे जोंनि प्रब्लेम्स माखासे जेंनाखौ जों जेब्लासिम गावनो नागिरनानै दिहुननो हाया आरो बिनि जों जेंनाफोरनि सलुसनखौ जों जेब्लासिम गावनो सुफुंनो नागिरा अब्लासिम जों मटिभेसनखौ एसेबां सास्टेन खालामनो हाया जेब्ला जों गावनि सोरगिदिं थानाय माखासे जेंनाखौ गावनो नागिरनानै बेनि सोंलुनि फिननायखौ गावनो नागिरनानै दिहुननो नाजायोब्ला जों जेब्लाबो मटिभेटेड थायो आरो जाफुंसार होनायाव गथ'साफोरखौ जेब्लाबो बियो हेफाजाब होयो बेनिखायनो आंनि मोनसेल' खावलानाय जोंनि बेसेबां फरायसुलाफोर बिथांमोनहा सोंलु सोंनो नाजानांगोन आरो गाव जेरावखि थाया मानो गावनि खाथि खाला थानाय माखासे समाजनि जेंना जानो हागौ बिगियाननि जेंना जानो हागौ जिखिनि जेंना जाया बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानै अबजार्भ खालामनानै बेनि जेंनानि सलुसनखौ नागिरनो नाजानांगोन बा जोंनि बर' मिडियाम फरायनानै जायफोर टप 10 अल आसामाव दावगाखां जायगाखौ लानो हायाखै आं गथ'फोरनो मोनसेल' बेयाव आंनि मोनसे साजेसन जों जेब्लाबो बेखौ लानानै गोसोआव दुखु लानो नाङा सानसे नङा सानसे गाबोन सबनिहा समफोर जों अल आसामाव टप 10 पजिशनाव फैथारगोन जेब्लाबो जोंनि सिङाव मोनसे इन्सपायार थानांगोन सिङाव मोनसे जोंनाव मटिभेसन थानांगोन जों टप 10 लाबोथारगोन जाहोना मा जानो हागौ दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिखिनि ओनसोलाव जों संसार जायो बा रायजो जायो बे ओनसोलफ्रा दासिमबो जोंनाव नांगौ रोखोमनि जौगाखां जायाखै गोबाङावनो नों नुनो हागौ दिनै इलेक्ट्रिसिटि प्रब्लेम जानो हागौ दैबानाफोरनि प्रब्लेम जानो हागौ बा माबा मोनसे बिदि जेंनाखौ जों नांगौ बायदि सुबिदा जों जानो हागौ गथ'फोरनो होनो हायाखै बै होनो हायैनि थाखायनो जाहाथे जों गुबुन जाथिनि जिखिनि सुबुंफोर बिथांमोना टाउनाव थानानै सिटियाव थानानै टाउन सोहोराव थानाय जिखिनि सुबिदा मोन्दों जानो हागौ जोंनि समाजा दासिमबो एसे जों बेयाव फावसायनानै दं आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जोंनि बड'लेण्डनि जिखिनि खुंथाय बा आसामनि जिखिनि खुंथाय बिथांमोना बैसोरखौ नोजोर बोनानै जाहाथे जोंनि जिहेतु गामि ओनसोलावबो जोंहा माखासे नेचारेल टेलेन्टेड गथ'फोर दं बैसोरनि थाखाय